जि मेग्निट्युड गोहोनि गिदिर बांग्रि फैगोन, रोजा रोजा सुबुंफोर थैगोन, सासे फादरिनि गिथावना इयुन रादाब। मुलुगनि गोबां गेदेमा नायगिरिफोरा गोबां समावनो इयुन रादाबफोर खालामदों जाय सैथो जाबाय। नाथाय आथिखालाव बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन बांग्रि मावनायखौ लानानै इयुन रादाबखौ फोसावदों। माखासे दान सिगां सासे इयुन बुंथिगिरि ब्रेन्डन डेल बिग्स आरो आलकामानि सासे फादरिया डनाल्ड ट्राम्पखौ बुथारनो नाजानायनि इयुन रादाबखौ होदोंमोन। बे इयुन रादाबा थारैनो सैथो जादोंमोन जेब्ला आमेरिकानि हादोरगिरि बिसायख'थिनि एसे सिगां सासे सुबुंनि गलि गावनाया डनाल्ड ट्राम्पनि खोमा सेरजों सोरखिलांदोंमोन। दायो बे फादरियानो मोनसे इयुन रादाब होबावदों। मेट्र'नि मोनसे रिपर्टनि बादिब्ला फादरि बिग्सआ दायो बुहुमाव जानो गोनां गिख्रंथाव खैफोदनि सोमोन्दै सांग्रांथि होदों। फादरि आरो इयुन बुंथिगिरि ब्रेन्डन डेल बिग्सआ बुंदों दि इसोरआ गावनो 10 मेग्निट्युड गोहोनि बांग्रि मावनायनि मोनसे नुथाय दिन्थिदों जाय गासै आमेरिकायाव रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ लानो हागौ। बिग्सआ दाबि खालामदों दि बांग्रि मावनाया निउ मेड्रिड फल्ट लाइनआव सौग्रावगोन जाय मिसुरि, आर्कान्सास, इलिनय, टेनेसि, केन्टाकिसिम गोसारगोन। बेनि फिथाय महरै रोजा रोजा सुबुंफोरा थैगोन जेराव गासिबो न'फोरनि बिथाया मावग्लुंनानै बायग्रबगोन। फादरिया बेखौबो बुंदों दि बे बांग्रिङा ओरैबायदि गोहोगोरा जागोन दि जेब्ला बियो मिसिसिपि दैमायाव सौग्रावगोन अब्ला दैमाया गावनि लामाखौ सोलायगोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।